दिनै बिहावनि डिमान्डआव अनला ओंख्रि संनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। ओमफ्राय आङो बिहाव उन्दैलानाव मैगं खानो फैदों आरोना, लाव मैगं खाना फैनानै आङो लाल साहा फुदुंबाय, बिथिं हासबेन्डनो फिसाज्लानोसो फिथा सावनानै होबाय, मालाय जागासिनो नै सानैजों। ओमफ्राय आङो इसोरनो होखांनानै आरो लाइखौ सायबाय आरोना, सायखांबाय, बानलुबो देनो लाबाय आङो, पियास सियास हाखाबाय। ओमफ्राय गिबियावनो आङो मैसो बेदरखौ एवग्रोनो सानबाय आरोना, दाखालिनि मैसो बेदरा दंबावोमोन नालाय बेखौनो एवबाय आङो। ओमफ्राय दिनै आं तेजपातखौ होनो बावाखै आरोना, मालाबा बावो। ओमफ्राय आङो थावआवनो बानलु देनायखौ होखादोंमोन। ओमफ्राय दसे मोजां एवना खोबना दोननानै आङो हालदै संख्रि आरो जिरा देनाय होना होबाय आरो खोबहाबबाय। नैबे आरो अनलानि थाखाय देखाबाय आङो, जाब्रांखौ होखाबाय, बिदिनो देना लाखायो आङो। ओमफ्राय मोजां एवस्रामबाय थानानै आङो दै होबाय आरोना, बिथिंगाले दै होखांनानै आरो आङो लाइ मैगंखौ हाबाय आरोना, लाइ मैगंखौ हाखांनानै संख्रि होबाय, बिथिंजाय आरो खारैखौबो होखाबाय। ओमफ्राय दै एसे होनानै आङो खोबना दोनबाय आरोना, ओंखामाबो मोनबाय। ओंखाम मोननानै आङो ओंख्रिखौबो जानना होखाबाय आरोना। ओमफ्राय बिथिंगाले आरो बाबुनि थाखाय थुरिना बयल खालामदोंमोन आरोना, थाव एसे होनानै बेबो जाबाय। ओमफ्राय आंना मैसो बेदराबो जाबाय आरोना, ओमफ्राय जाबाय माने जासिगोन आरो। ओमफ्राय बिथिंजाय नै दै होबाय आङो दसे गोदौनायखाय। ओमफ्राय आङो सेपारेट खालामबाय आरोना, एसे बेलेग आइनि थाखाय दोनबाय, आइनि थाखाय आलुखौ होगोन आरोना आइनि अनलायाव। ओमफ्राय नै आं दुन्दिया होबाय, मैसो बेदरा जाबाय आंना। ओमफ्राय आइनिखौ अनलाखौ आलादा, जोंनिखौ आलादा खालामबाय। आइनियाव आलु होबाय, जोंनाव आरो नाथुर नाखौ होनानै होबाय आरोना, नाथुर नाखौ होनानै दसे मोजां गोदौ होबाय। ओमफ्राय आइनियाव आरो आलुखौ होखांनानै गोदौ होनानै आरो आङो फिथा गुन्दैखौ होलायबाय। बे सासेल'सो नालाय ओंखायनो एसे होनानै गोदौ होनो थाखाय दोनबाय आङो। ओमफ्राय एसे पातला मोननायखाय आरो होबावबाय आरोना, एसे गथा जाथोंसै होननानै। ओमफ्राय बिनो नैथिं आरो जोंनो होलायबाय जोंनि नाथुर ना अनलायाव। ओमफ्राय आइनिया जाबाय, आइनिखौ बन्द' खालामना दोनबाय आरोना आङो। ओमफ्राय जोंहा बाबाया दाउ बयलारजोंसो जानायनि खोथामोन आरोना, नाथुर नाखौ नुनानै। ओमफ्राय नाथुर नादो संजालायबाय आरोना। ओमफ्राय गोथावानो जादोंमोन, बिहावाबो गोथावखौनो मोनदोंमोन आरो माने खुरैसे गिदिर जाखादो, बे आरो लाबावना जाबावदो। माने बिदि बाख्नायबा मोजां मोनलायलायो गोसोखौनो।